खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै नै आं दायो रेडि जाबाय हाबा मोनसे दङ बेहाय थांनो आइनि बिमाइनि फिसाजोनि हाबा माने आं बाजै जागोन आरोना थ' बाजैनि हाबा थ' बेहायनो थांनो ओंखारबाय थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दे रेडि जाबाय नै आइ उन्दैमोनाबो सफैबाय Dibnang ani. Yellow saja bagian ini. Alda size ni yellow. Habis itu sesuatu. Ya. Bagian. Sengat. Gila, pangtiran cerai. Misra malai, muni singan koma. Thank God. Ro. 15 menit, 20 menit. Hananggu जों itu ada. Pangti जानोसैमोनलै बायदि. Ro. Nih. नङाबा बिसोर सहैसिगौमोन ने जोंनि सिगाङाव. हाबाया रौता स्टेशन थिंजाय बिसोरलाय आर'ज गाबनाय हानजामोन खोमा आरो बिसोरलाय हाबा दानखांनानै फैबाय बे सफैबाय जों नै हाबानि न'खरावहाय ओमफ्राय जोङो आइ उन्दैमोनखौ नेगासिनो ओमफ्राय नै बे आइजोआ आइनि लोगोथारनो उन्दैनिफ्रायनो आरो बियो आंनि कलेज फ्रेन्ड बायदिमलाय दिनैसो लोगो मोनदों बेसेबा गोबावनि उनाव ओमफ्राय बियो आब'नि राजामोननि सिनियर जायोमोननो बे गोथां कुर्ता गाननाया माने जोंहानि आलासि जायो आरोना आब'नि फिसाजोआ ओमफ्राय बेखौ आं गाबज्रिदोंमोन बा खालानो गैथ्रा माने गान गाबनायजों माजों खोनायाखै जानो हागौ आरोना ओंखायनो भिडिअ खालामनानै लाबाय उनावहाय बेनो देखायनो होननानै ओरै नायबासो मिथिगोन बे आब'नि फिसाजो जायो बेयो ओमफ्राय आं डेक'रेसनखौ बिराद मोजां मोन्दों कालार कम्बिनेसनखौ मोजां मोनथारदों आरोना आरो बाजैखौ जों आदाखौ जों बिराद समायनाय मोनथारदों आंहा आं विश खालामो जे बाजैनि लाइफआ मोजाङैनो बारग'लांथों आदाजों लोगोसे जयैनो मोजाङै संसार खुंनो हाथों बेखौनो आङो विश खालामो आरो ओमफ्राय बे आंनि लोगोआ जेब्लानो आं केमेराखौ बिनिथिंजाय लाङो मोखांखौ खोबथेबाय थायो आरोना खेबनाङा होननानै लाजियो जालायलायथारो आरो खिन्थु आंबो हगारथाराखिसै खेबनो जानोसै जोंहा आइटेमानो बुरजाथार आरो सफैबावनांगौ दंबावोसो deh pinjau godannya binano ayo lah siang mari man sana lihat sudah kurang aja deh angnya ada apa setam bos titip kayak boleh lang
Plaster होनानै लाखियो दे Demba. हाबानिफ्राय सफैबाय बिराद जाबाय हाबायाव आयु माने आइटेमानो ओरैबायदि बुरजा ना माने अबेखौ जाग्रोनो बिदि जादों आरोना दालि दंमोन अनला आलु बाथोन ओमफ्राय नाफाम दाउ अमा ना ओमफ्राय चाटनि ओमफ्राय गाजर चाटनि ओमफ्राय र' मामोनलाय लाब्रा ओमफ्राय लेसेरा भाजा आलदाखा बिराद जाबाय आरोना उदै बुंबाय दा हराव जायाबाबो जासिगोन आरो ओमफ्राय लास्टावहाय होदोंमोन मिथाइ ओमफ्राय दय फेभरेट दया आंनि ओमफ्राय दा बिराद मेंबाय गोबाव मानि जिरायहैथारबाय नालाय जोङो मानसि बिराद लोगो मोनबाय राजानि लोगोफोर लोगो मोनबाय आंनि लोगोफोर लोगो मोनबाय आइया गावनि न'खरनि मानसिफोरखौ लोगो मोनबाय दा मेंबाय दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय गाबोन आरो क'क्राझार थांनांगौ दङ नालाय पेकिं खालामनांगौ स' आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय